लोगोफोर बयखौबो माइनाव दखना स्टरनिफ्राय आगैमिनि चेनेलाव नै आंनि दखानखौ देखायदों। नै बियो गेमस्रि दखनामोन आरो बयबो गोदान फैनाय नुदोंना बयबो नै आं देखायदों गेमस्रि दखनाखौ। औ गेमस्रि दखना बेयो बयबो मिथिगौ। औ गेमस्रि दखनाखौ गेमस्रिया गाननानै आपलड होदोंना बेनो नै मोनदों। साराय 3000 होदोंमोन अफार होदों 3000 नै बायनानै लादों। दाख्लैनिफ्राय बयबो सोंहरदोंमोन। मोजां दखनाया जिया मोजां दं। खुन्दुङा मोजां दं ओंखायसो जोंना गेमस्रिया गानदों। औ फुजायाव गाननानै बेरायनो जि समायगोन। आं कालारखौ मोननैखौबो देखायनोसै। बेबो गेमस्रि दखना। बे जोमग्रा जाहैबायना? ब्लाउसथ' थाफाखायाना? आंनि मेगना नैखौनो चइस खालामबाय एकदमबारे पारफेक्ट। पार्पल कालार गैया नामा बेयो? पार्पल गैथ'आ बेयो। फुजानि सिगां बेखौ एसे कालारखौ आं देखायनोसै आरो बे पिच कालार बे हवाइट ओमफ्राय नैबे अरेन्ज बिसोर दं आरो दा बर्थमान कालारा। डिजाइनाथ' एखेखा नै नायनानिमोन एखेखा डिजाइना। ओमफ्राय बे अफारा माब्लासिम थागोन आब'? बे अफारा आङो बे मासनि 1 तारिखसिम होदोंमोन ओमफ्राय लास्ट 30 तारिखसिम होनाय जागोन आरो। 30 तारिख सेप्तेम्बर। औ दुर्गा फुजानि स्पेशल अफार। आच्छा बिनि उनावहाय बै रेटआनो जाहैफिनगोन? बे आगोलनि रेटआनो जाहैफिनगोन बेनि उनाव। दा जायफोरनो नांगौ थाब थाब लांफैनो हागोन। थाब थाब लांफैबानो जाबाय। कन्टेक्टबो खालामहरनो हागोन होमबा? औ हागोन। नोंहाबोथ' खुद गावनिनो इउटुब चेनेल दं जाहैबाय? औ दे। अरिजिनेल इन्दि आखाइजों दानाय 3000 मोन। 2500। नै दाख्लै सोरबा सासे सोंफैदोंमोन बेखौ नैबे बाबुनि चेनेलाव नुयोबा लांफैदो आरो। डिटेल इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलावहाय नैबो लांफैबानो जाबाय। दे मादै दे। खुलुमबाय लोगो फरायसाफोरखौ डिटेल इनफो स्टुडिअ इउटुब चेनेलाव लाबाय। जि नोंथांमोननि गेजेराव आं फुजानि मोजां दख'ना देखायनो नागिरदों। बे जाहैबाय आब'नि माइनाव दख'ना। नोंथांमोना मिथिगौ बे गुवाहाटियाव थानाय बे बरबारियाव होखारजानायावहाय बे आब'आ गोबां दख'ना हरदोंमोन गावनि निजे दख'नाखौनो। ओमफ्राय दा फुजा बोथोर नालाय फुजा बोथोराव बे सेप्तेम्बर जोबजासिम अफार हगारदों। गोबां दामनि दख'ना दं बाहाय 1000निफ्राय लानानै 30,000सिम दख'ना दङ बाहाय। नोंथांमोनहा गोसोबायदि बासिनो हागोन। बाहाय डिसकाउन्ट अफार सोलिदों। बेफोर जाहैबाय मा मुगा दङ, पाट दं, इन्दि दङ, खुन्दुं गुबैनि दङ, माबि दङ आं मिथिया। ओमफ्राय गेमस्रि दख'ना दङ। गेमस्रि दख'नाखौ 2500 नङा सरि 3000नि गेजेराव मोनगोन। बे 3500मोन 3000निखौ हरदों होननानै आब'आ होनदों। बे अफारसिमल' बियो सोलिगोन। स' नोंथांमोनहा जुदि जायफोरनाखि दख'ना गानो बे लाइमोन सिख्लाफ्रा आरो मादैमोनहा आब'मोनहा बे क'क्राझाराव माला थाङोब्ला बे माइनाव दख'नायाव हाबनो दाबाव आरो लकेसना जाहैबाय मा क'क्राझार सेन्ट्रेल इउ एन एकाडेमिनि खोलाहा ओमफ्राय बिशाल मार्केटनि साहा ओमफ्राय लामानि सोनाबजों जायो आरो बेवहाय नोंथांमोनहा हाबनानै बायनो दाबाव आरो गोबां मानसिफोर फैयो होंगो दोंगो। जों थांबाबो बिराद भिरमोन। ओमफ्राय मा होनना बुङो जों दसे थाथ'यो होननानै आब'आ भिडिअखौ लागोन होनना लाहोगोनबाय। जों दा देखायदों आब'नि खुगानिफ्राय मिथिदो मा अफार दङ। आं दा नोंखौ मिथिनांगोन दा जों दख'नाखौ नायग्रोनि। सफैदो अब्ला जों दख'नाफोरखौ फारि फारि नायगोन। मोजां ओमफ्राय अफार दं नामा ना? अफार दं। अफार होदों 4000निखौ 3500 500 थाखा खम 500 थाखा मोनगोन। बेलेग सांदों बे 3000नि बेखौ सिनिखौ 27 हरदों। 27 ओमफ्राय आं नै एसे फसायबाय नै
आङो बेखौ फसायबाय कालारखौबो एसे फसायबाय बेलाय माथो बेखौ मा होनो सेकेन्ड लफाया मा होनदों बैलाय माथो बैयो औ बे सिमिफोर बेजों मा बे आलदा बे आलदा औ आच्छा नैबे दख'ना गोदान फैनाय नै बेखौ रेनब' होनो ओमफ्राय रेनब' बेखौ कटन कटन माने एसे खाखा नालाय जि मोजां मोजां दख'ना दं दै आब'नि स्ट'रावहाय माइनाव दख'ना स्ट'राव क'क्राझाराव दं बे मेन टाउनावनो ओमफ्राय पाट मोनगोन नै जुरि पाट नै इउएन एकाडेमिनि खाथियावनो दै अरिजिनेल जुरि पाट दे गासिबो अरिजिनेल बेबो 17,000 मोन बेखौ 15 आव हगारदों अफार नायो बेखौ दाङि आं एसे दाम गोसाखौ दाङि दा बायनो हायो खोमा नोंसोर मुगा दे खेबाय नालाय खेबजोबदो बेबो कटन नांगौ ना औ माथो रि मोननाय बायदि मोनो कटन नङा नायाखै माबाजों अरिजिनेल पाट बे बेफोरो मुगा मुगा हा अरिजिनेल मुगा बिनि दामा मुगानि दामा बेयो 23,000 मोनदों 3,000 औ बेबो अफार दं लांनो नांगोन जेरैबाबो बेबो अफार दङ 21 आव हरदों लांनायावखौनो लांनो हागोन ना औ देखायसा औ देखायदो एसे ब्लगावहाय देखायना गाननो नांगोन उफाय गैया एकदमबारे खुसि जागोन अफाराव मोननो हागोन आरो अफाराव हरगोन अरिजिनेल मुगा ओमफ्राय इन्दिगो हरगोन दख'ना हरगोन दख'ना देखायसा मानसिनो बे इन्दि आंनानै जोमग्रा बायनाय बेयावनो नामा एसे खमाय जाबाय इन्दिया बे एसे खम wah soर गानोलै बेसेन दं 20 Korea aneh nanggan sih kalau upai gaya wah tidak sih ulang pas ini kan nanggan sini Pak Dede sini aja di mana ada Hazard neng tuh kan nggak bisa lah yang kan aman ya bisa ya sini aja di sana bisa mudah mau pakai ya dengan anak nambah apa berlindung nah kecil ada wah मोजांथ' silky नङा ना बे dia masih sama dia yang dia lupa dong biru kuning aja itu kalau ini don itu nggak sih mau juga nada ओभरा सानबेसे थागोन बिसिखौ थां dia masuk माहोनो बे silky ना दा दख'नाखौ निखौ फसायबाय आं लोगोफोर आब' गितानजलि एक्ट्रेसखौ लोगो लाखांनायनि उनावहाय इन्टारभिउ लाखांनायनि उनावहाय नैबे आब' माइनाव दख'नायाव आं फैबाय ओमफ्राय नायनानैखौ फसायबाय आं दख'नाखौ दै बिराद समायखागोन आरो मानसिया गुफुर नालाय बिराद गुफुरखा ओंखायनो आंखौ लाबाय ओमफ्राय बिनि मा नाम होनो बेखौ आब' सेमि पार्ट होनना बुङो नोंथांमोनहाबो लांफैबानो जाबाय बिनि दामा 3,000 औ 2,500 अफार होदों आब' आं दा फैसाखौ बहा लाखिदों आङो फैसाखौ आं हरनोसै मा 10 थाखा थाबालाय दा नाय लादोबा खनसे औ नायजामोन खनसे नायनानै लादो कालारखौ जा लादों फैसाखौ बेखिनि फैसाखौ खनसे आं दै ओमफ्राय नै जोमग्राया कन्ट्रास्ट दे नै खनसे जोमनानै औ नाय कन्ट्रास्ट बास गोदान बरिया माने आं इउटुबाव होनाय जायाखै बेखौ सिटियाव नायफैदों गोदान फैयो मैयासो सफैदों बे जिया
माबामोनाबो आयंमोनाबो मादैमोनाबो आरो आब' आरो बिनानाव नोंथांमोना जुदि बायनो गोसोबा क'क्राझाराव मालाबा फैफ्लांबायोबा बे माइनाव दख'ना स्ट'राव हांबावना दे आंबो लाखाबाय नै फैनाय लोगो लोगो बारा दाम नङा माने बिराद अफार दङ बे अफारा बे मास मोनसे सोलिगोन होनना बुंदों बे मास मोनसे गेजेराव फैबानो मोनगोन आरो अफारखौ बेखिनियानो लाबाय आं फैसा खनसेनियावनो बाय बाय जोबोर मोजां मोनबाय आङो दख'ना गांसे लानानै नोंथांमोनाबो फैनो बावनो नाङा क'क्राझाराव हाबबोयोबा बे आब'नि दख'नायाव दख'ना दखानाव हाबनो बावनो नाङा आरो स' बेखिनियानो लोगोफोर